हाग्रामा थामहिनबा बिपिएफ पार्टिजोंबो जेबो जालिया हाग्रामाया मासे बोलोगोरा मैदेर नाथाय फिसा जिनज्रिजों बिथाङा आथिङाव खाजानानै दङ हिमन्त बिश्व शर्माजों बिपिएफ इउपिपिएल आरो बिजेपि बिथांमोना एलायन्सआव दङ दा बिथाङा मोनथामजों बिथांमोनहा मोनसे कंग्रेस हारसिङै जोङो दावहा नांगोन प्रमद बर'आ सासे गोहो गोलोन्दां राजा इरागदावनि रल लादों गावनि बुंनांगौखौ बुंनो हाया माबाया हिमन्त बिश्व शर्माया थोनब्लासो बिथाङा बुङो आरो बिथाङा हारिनि मा मावगोन बिपिएफखौनो होन इउपिपिएलखौनो होन बिटिसि उन्नयननि बिटिसि डेभेलपमेन्टनि जेबो खामानिखौ बिथांमोना मावजेनाखै हिमन्तनि खहाय मोनामसुनांगौ जानानै दङ बे बिपिएफ पार्टी आरो इउपिपिएल पार्टिया जे बिटिसि काउन्सिल इलेक्शनाव कंग्रेसआ गभर्नमेन्ट दायाब्लाबो 9थानिफ्राय 12था सिटखौ मोनगोना खोब रोखा जानानै दं दा दिनैनि हाबाफारिया जोंहा एआइसिसिनि सेक्रेटारि आसामनि को-इनचार्ज बिथां पृथ्वीराज साथे बिथाङा दिनैहाय उदालगुरियावहाय मण्डल कन्भेन्सन लाफैदों आरो बे मण्डल कन्भेन्सनाव ओरैबायदि इन्टारेस्टिं माखासे तथ्यफोरखौ जोङो मोननो हादों थांनाय लकसभा इलेक्शनावहाय केन्डिडेटआ बबेबा ब्लकआव खनसेबो गिदिङाखै मिटिं माटां खालामाखै थेवब्लाबो बेफोरबायदि जायगायाव जेरै धनस्री सबसे बांसिन भट कंग्रेसआ मोनदों 5 सेरफां बिजेपिया बांसिन मोनदों किन्तु जों सेकेन्ड मोनदों जेरावहाय मिटिङानो खालामाखै भिजिटआनो खालामाखै दा बे माखासे तथ्यआ जोंखौ एक्चुअली खोब सांग्रांसिन खालामदों जे दङ कंग्रेसनि भटआ उदालगुरियाव खना खना गोदोसोनानै दङ जोङो बेखौ टाइमलि जुदि बुरखाङोब्ला फोजाखाङोब्ला एबार नैबे जे 25आव जानो गोनां जे बिटिसि काउन्सिल इलेक्शनाव कंग्रेसआ गभर्नमेन्ट दायाब्लाबो 9थानिफ्राय 12था सिटखौ मोनगोना खोब रोखा जानानै दङ दा बेखायनो जोङो बेखौ उसिला लानानै पुरा गियार आप खालामदों जे जेराव बुथ जायाखै जाजोबाखै बेखौ बुथखौ माबा बानायनांगौ जेराव मण्डला जाजोबाखै बेखौ दाफुंजोबनांगौ ब्लकआ जोंहा फ्राय रेडि जाजोब्बाय दा बे हिसाबै जोंनि डिजाइनफ्रा खोब मोजां फ्राय मेक्सिमाम मण्डल प्रेसिडेन्टफ्रा सफैदों बुथ प्रेसिडेन्टफोरखौ जोङो लेंहरनाय जायाखै आरो एबारनि फैबाय थानाय समाव जोङो नैबे ईदआ मुस्लिमफोरनि बे रमजाना जोबनाय लोगो लोगोनो जोङो माबा मोनफ्रोमबो ब्लकआव थामहिनबा कनस्टिटुयेन्सियाव जोङो थाङै मिटिंखौ खालामहैगोन आरो दा बे हिसाबै जोङो आसा खालामदों कंग्रेसआ बांद्राय गाज्रि नङा नुदों जोङो बबेबा जायगायाव ओरै क'क्राझार चिरां आरो माबायाव बाक्साफ्रावहाय जेरावहाय जोंनि बुथ कमिटि दङ मण्डल कमिटि दं बाहाय बिजेपिनि जिनिरबो गैया दा बिजेपिया जेसेबांखि दुगा दा बुंथों जोंनि सिगाङाव नङा बिटिसिआव एलायन्सआव जोङो लानाय नङा खारन नोंथाङा नाय बिधान सभायाव जोङो बे बिटिआरआव 15था एसेम्बलि सेगमेन्ट दङ बे 15था एसेम्बलि सेगमेन्टखौ जोङो नाजादों दा बेखौ नाजानांगौब्ला जोङो बिटिसिआव पारफरमेन्स खालामनांगोन मोनफ्रोमबो ब्लकआव थामहिनबा मोनफ्रोमबो कनस्टिटुयेन्सियाव काउन्सिल समष्टिफ्राव जोङो बेसेबां मोना जेनब्लाबो देरहाबो बिनि मोनसे इसाराखौथ' जोङो नुगोन दा बेखायनो दिनैसिमाव खुनु एलायन्स पसिबिलिटि गैया बिपिएफ आरो इउपिपिएलनि मोनसे एलायन्सआव जथाय जानायनि मोनसे सरसा सोलिबाय थादों बे समाव बेथ' नोङो बिजेपिया दाखालिनो जोंहा माबाया दानि गोदान प्रेसिडेन्ट बिथाङा होनबाय जेराव हाग्रामाया दारायगोन बावहाय बिजेपिया होदेरनाय नङा जेराव इउपिपिएलनि बस प्रमद बर'आ दारायगोन बावहाय जोङो बिजेपिनिबो होदेरनाय नङा बेनिफ्राय मोनसे रोखा जाखाबाय जे बिपिएफ इउपिपिएल आरो बिजेपि बिथांमोना एलायन्सआव दङ दा बिथाङा मोनथामजों बिथांमोनहा मोनसे कंग्रेस हारसिङै जोङो दावहा नांगोन आरो बावहाय नुखाबाय बर' रायजो राजाफ्रा बे हाग्रामा थामहिनबा बिपिएफ पार्टिजोंबो जेबो जालिया हाग्रामाया मासे बोलोगोरा मैदेर नाथाय फिसा जिनज्रिजों बिथाङा आथिङाव खाजानानै दङ हिमन्त बिश्व शर्माजों बिथाङा जेसेबांखि बाब्राबा खामानि गैलिया फारसेथिं प्रमद बर'आ सासे गोहो गोलोन्दां राजा इरागदावनि रल लादों गावनि बुंनांगौखौ बुंनो हाया माबाया हिमन्त बिश्व शर्माया थोनब्लासो बिथाङा बुङो आरो बिथाङा हारिनि मा मावगोन गोथाव बुङो गोदै बुङो गासिबो बाथ्राया थगायजोबनाय साख्रि बाख्रि गावनो होनबाय मोनफ्रोमबो न'खराव साख्रि मोनगोन माबा साख्रिया आलदा बुस्थु जबा आलदा बुस्थु बेफोरो प्रमद बर'नि खुगानिफ्राय समाया मोनसेबो जोंनि मोनफ्रोमबो जिल्लायाव बे मोनबा जिल्लायावहाय मोनसेबो प्रमद बर'आ दिनै फेक्टरि कारखाना इन्डास्ट्रि खालामनो हायाखै जोङो मिथिगौ साफ्रोमनोबो साख्रि होनाया असम्भब नाथाय जोङो फिसा फिला
गेदेर उन्दै जुदि कल कारखानाफोर खालामोब्ला जोंनि बिदा फंबायफ्रा दिल्ली बम्बेयाव गोदाव सोराव थैनांनाय नङा आद्रि जाहैनाय नङा बिसि फिसा एखे दावराव दावसि फिसाया हरै थांबा बिसिया हरै खारलाङो बेबायदिया जानाय नङा दा बेखायनो BPFखौनो होन UPPLखौनो होन BTC उन्नयननि BTC डेभेलपमेन्टनि जेबो खामानिखौ बिथांमोना मावजेनाखै दा बेखाय एबारावहाय जोंनि मुद्दाया बेनो थारमाने नोंथांनि बायदिब्ला BPF आरो UPPLआ दिनै हेमन्तनि आखाइ मुथियाव 100 बार बिथांमोना आखाइ मुथियाव एखेबारे इच्छा आरो लुबैयाब्लाबो हेमन्तनिखौहाय मोनामसुनांगौ जानानै दङ बे BPF पार्टी आरो UPPL पार्टीया नोंथांमोननि देरहानाय निश्चय जोङो देरहागोनखौ होनथ'वाखै खिन्थु एबाराव जोङो साइसेबल नाम्बार अफ जोङो काउन्सिल सिटआव देरहागोना एखेबारे रोखाथार कम्पिउटार कोर्स लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां कम्पिउटार कोर्स आरो स्टेनोग्राफी फोरोंथायनि थाखाय बेसेन होनाङालासे सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो बे मोजां खाबुखौ लानानै फैदों क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ क'क्राझार सहरनि जेडी रड खोदोमथलायाव थानाय फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ एभिएशन आरो हस्पिटेलिटी सोलोंथायनि अनगायैबो बे खेबाव सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों कम्पिउटार आरो स्टेनोग्राफी विथ टाइपिंग कोर्सनि मोनसे मोजां खाबु कम्पिउटार आरो स्टेनोग्राफी कोर्स सोलोंनो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव 30 सोलोंसाफोरनि थाखाय बेसेन होनाङालासे मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो आरो फैगौ 31 मार्चसिम सोलिबाय थागोन रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो गासै मोजां खाबु थानाय बे फसंथानाव 1 बोसोरनि थाखाय PGDCA कोर्स 6 दाननि थाखाय DCA कोर्स आरो 3 दाननि थाखाय CCA कोर्सनि सोलोंथाय लानो हागोन जायनि गेजेराव कम्पिउटार सफ्टवेयर ग्राफिक डिजाइनिं वेब डिजाइनिं बायदि बायदि आयदानि सोलोंथाय लानायजों लोगोसे स्टेनोग्राफी सोलोंनो गोसो जानाय सोलोंसाफोरा बे फसंथानाव स्टेनोग्राफी विथ टाइपिंनि सोलोंथाय लानो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो जायफोर सोलोंसाफोरा कम्पिउटार कोर्स आरो स्टेनोग्राफी सोलोंनो गोसो नोंथांमोनहा बेसेन होनाङालासे थाबैनो क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव मुं थिसनफैदो मुं थिसननो थाखाय थोंजोङै क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव फैनो हागोन आरो बांसिनै मिन्थिनो थाखाय 9394796813 नङाब्ला 8099554765 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनानै खौरां लाहरनो हागोन।